खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लाहरबाय। दिनैनि बे भिडिअ आङो खायसे रादाबनि आपडेटफोरखौ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि आइकनाव थुना अलाव थुनानै हो। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। मैया ट्राकनि सौदावनायजों माखासे पुलिसफोरा जोखोम जानो गोनां जायो। सिलचराव बे जाथाया जादों। सिलचर रामनगर बाइपासाव आयेन बेरेखायै मुवा बेसाद लाबोग्रा ट्राकखौ हमनो थांनायावनो बे जाथाया जायो। बे जाथायाव माखासे पुलिसफोरा जोखोम जानो गोनां जायो। जोखोम जानायफोरनि गेजेराव सासेनि थासारिया जोबोद गाज्रि होननानै मिथिनानै मोननाय जादों। दा बै गोब्राबै जोखोम जानांनाय पुलिसखौ सिलचरनि मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय दैथायहरनाय जायो। मख'नो गोनांदि हरनि समाव मिज'रामनिफ्राय आयेन बेरेखायै मुवा बेसाद लांनाय ट्राक गंसेया रामनगर बाइपास जानानै थांगोन होननानै पुलिस बिफाना सुलुंनिफ्राय खौरां मोन्दोंमोन। बै खौरांखौ मोननानैनो पुलिस बिफाना सिग्रोमनायखौ जागायदोंमोन। नाथाय जोबोर गोबारै फैनाय बै ट्राकआ सिग्रोमनाय पुलिस हान्जाखौ सौदावनानै गालाङो, जायनि थाखाय सिग्रोमबाय थानाय पुलिसफोरा जोखोम जानायजों लोगोसे सासेया गोब्राबै जोखोम जानो गोनां जायो। जाथाय खालामनानै थांनाय ट्राकखौ पुलिस बिफाना नागिरगासिनो दंब्लाबो हमनो हानाय जाथ'वाखै। समबारखालि सा 12 जोन मोसौ सिखावफोरखौ पुलिस बिफाना हमो। रायजोआव सिखावै मोसौ लांनाय हरनायखौ रायजोनि पुलिस बिफाना गोख्रोङै सिग्रोमबाय थानाय जादोंब्लाबो सिखावै आयेन बेरेखायै लांनाय हरनाया जोबनानै थाङाखै। समबारखालि प्रागज्यतिसपुर पुलिसआ सिग्रोमनानै आयेन बेरेखायै मोसौ लांग्रा सा 12 जोन दायनिगिरिफोरखौ हमो। बिसोरजोंनो लोगोसे गंब्रै मोसौ लांग्रा गारि आरो गोबां मोसौफोरखौबो बोखांनो हायो। हमजानाय सुबुंफोरा जाबाय साइदुल इस्लाम, इदर आली, महर आली, राजिब आली, शाहजाहान आली, आनवार हुसैन, आइनुल हक, साद्दान हुसैन, हाफिजुल रहमान, नूर मोहम्मद आली, आब्दुल रशीद आहमेद आरो फारातुल आली। मिथिनाय बादिब्ला हमजानाय सुबुंफोरा मोसौफोरखौ मरिगावनिफ्राय मेजिक गारिजों गुवाहाटीसिम लाबोबाय दंमोन। गोबां साधारन सुबुंफोरनिफ्राय एटिएमनिफ्राय फैसा खावग्रा सासे सिखावआ पुलिसजों हमजाबाय। गुवाहाटी नोगोरमानि पुलिसनि आखायाव अडि गारिजों लोगोसे रमेश आली मुंनि सासे सिखाव। गुवाहाटी नोगोरमानि बायदि ओनसोलनि एटिएमनिफ्राय गोबां सुबुंफोरखौ थगायनानै फैसा खावग्रा सिखावखौ रबिबार खालिनि हराव नुनमाटी पुलिसआ हमनो हायो। हमजानाय सिखाव रमेश आलीखौ बरपेटा कयाकुसिनि होननानै मिथिनानै मोननाय जादों। मोनसे स्रोद सुलुंनिफ्राय खौरां मोननानै नुनमाटी पुलिसआ रबिबारनि हरनि समाव गुवाहाटी नोगोरमानि जयनगरनिफ्राय हमनाय जायो। हमजानाय सिखावजों लोगोसे गोसोम गाबनि AS01FY3823 नम्बरनि अडि गारिखौबो बोखांनो हायो। क'क्राझारनि रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालिखौ क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालजों सरजाबनो नागिरनायनि हेंथायै गोख्रोङै खुद्रिसारनाया सोलिगासिनो दं। क'क्राझाराव थानाय रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ सिगां समाव जेरै दं एरैनो लाखिफिननांगौ होननानै जेबो थि सम गैयाजासे हस्पिटालनि लांगोनायाव खुद्रिसारनाय हाबाफारिया दिनैसिम सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि आरएनबि सिभिल हस्पिटालखौ क'क्राझारनि बेसरगावआव गोदानै गायसनजानाय मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालजों लोगोसेयै सरजाबनो नागिरनायखौ नुनो मोन्दों। दा बैखौ लानानैनो क'क्राझारनि आरएनबि सिभिल हस्पिटालनि लांगोनायाव बिपिएफनि दैदेनगिरि आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा खुद्रिसारदों। फोरमायनो गोनांदि मैया बाथि साननि सोमावसारनायनि गेजेरजों मोनसे हानजा सुरनाय हाबाफारिबो लानाय जायो। बे हानजा सुरनाय हाबाफारिया आरएनबि सिभिल हस्पिटालनि लांगोनानिफ्राय जुरिनानै क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि मावखुलिसिम जायो। बे हानजा सुरनायनि गेजेरजोंनो क'क्राझार जिल्ला बेंगिरिनो गांसे गोसोखांलाइखौबो गथायो। बे हानजा सुरनाय हाबाफारियाव बिपिएफनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारी बिथाङा सरकारनिसिम बिथांमोना गोदान हस्पिटाल बानायगोन ना सेफायगोन, बेबायदि हस्पिटाल सेफायनानै माबादि बिथांमोना सावस्रिनि सायाव खामानि मावनो नागिरदों होननानै सोंथिबो दैखाङो। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि आपडेटनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय। गोजोन्थों।